Hello guys man, dashi mane जों आलासि जाहैनो नागिरबाय माने जोंहा बिनानाव दं नालाय बलामजरायाव दा जों थांनो नागिरदों आरोना दा नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायलांदो फाइनालि ना दिनै जोंना गारिया बलेरखौ आं गालांसिगोन दा जोंहा फंबायना स्कुल दं नालाय जों दा फंबायनि स्कुलजों थांसिगोन आरोना दा नै फाइनालि नोंथांमोना नायलांबाय जाहैबाय उफाय गैया जोंहा दा आंना बलेरआ जाम जानानै दङ अब्ला स' लोगोखौ नायलांदो हिन्जावा नै आंना मोजाङा गाज्रि नोंथांमोना फाइनालि बुंबानो जाहैबाय लुदु मेमे फंबाया बेनो नै माने बे स्कुलाव गारि दं नालाय बेनो दा बिदिनो थांसिगोन नै जोंना बिब'आ बेनो नै जोंहा माने नै बिनानावनो नारें होनो नागिरदों नारेंआबो जि साइस थाइदों नै जागु मैया मावो जोंहा नै आलासि जाग्राफ्रा सोर दं नैबे जाहैबाय बेवाया उल्था मोखां जानानै दङ लाजिनानै नै मोदोम गिदिरानो गाखोनो हागुलायला फाइनालि जों दा थांगासिनो लोगोफोर दायो नै माने जोङो गिर्जा हाबनानै ओरैनो बेरायनो थाखाय ओंखारबोदों बेलासियाव मा खालामनो होननानै दा जों थांगासिनो नै बेनो जाहैबाय नै महामाया फाइनालि जों दा सफैबाय लोगोफोर स' नोंथांमोना नायलांबानो जाहैबाय नै एकदम बिराद जाग्रा मुवा लाबोथारदों जों बिनानावनाव सफैबाय आरो आइटेमा जिया दं आरो बे मा अमा बिबु दं आरो नै बेना बयलार एवनाय बेनोसै नै बिनानावा जोंहा बेनो लोगोफोर नै माने बलामजरायाव हाबा जाफैदों नै जोंहा बिब'आ बेनो गुहेहे दांखोखा दा बिथाङा गासै 90 केजिनि बारा दङ बिब'आ जोंहा बिराद गुफुं दा नै जाग्रा बिराद मोजां होबाय जोंनो नैबे बेवाया बयलार जायो बिथाङा माबा अमाखौ जाया नै जोंना जाबाय स' लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै जाहाथे साबस्क्राइब खालामना होयो लोगोफोरनो शेयार खालामदो दायो नै जों अमा बेदर जाखांनानै बरा होफैबावबाय जोंहा बिबोनाङा माने बिराद जाग्रा जोंनि थाखाय बिराद खस्थ' खालामबाय जोंहा नै बिनानावा बेनो लोगोफोर दायो जोङो जाखांनानै जिरायनानै थांसै लोगोफोर स' एसेनोसैमोन लोगोफोर जों दा आलासि जाफैनाय प्रग्रामा जों दा बेखिनियाव दोननो सानबाय स' जों थांसिगोन लोगोफोर